मैयानि जे जोङो मोनसे रेलि लादोंमोन बा प्रटेस्ट लादोंमोन जे मोनद' हारिनो एसटि होनायनि एगेन्स्टआव बे रेलिया जोङो सिगाङावनो डिसकाशन खालामनाय बायदियै बियो कमप्लिटलि जोङो पिसफुल वेआवनो थांगासिनो दंमोन नाथाय माखासे आनकन्ट्रलेबल रिजननि थाखाय बियो बेबायदि महर लादों बिनि सायावथ' दा बे जाथाया जानानै थांखांबाय नाथाय दा आं मोनसेल' खोथा बुंनो सानो मैया जे बिदि सिटुएशन नुसेयावबो बिदि जोंनि फरायसाफोरनि खुद्रि सारनाय नुसेयावबो दिनै जोंनि बर' लिडार्सफोरा मानो सिरि जोंहा सासे सानैल' बर' लिडार्स नङा जोंहा गोबां पलिटिकेल पार्टिस दङ गोबां लिडार्सफोर दङ नाथाय दिनै जोंनि फरायसाफोरनि बिदि खुद्रि सारनाय नुसेयावबो बिसोरो दिनै मानि थाखाय सिरि जों मैया बेयाव रावबो मोनसे पार्टिनि जानानै थाङाखै बबेबा मोनसे पार्टिकुलार अर्गानाइजेसननि जानानै थाङाखै जों एज ए ट्राइबेल बेयाव जोङो जोंनि मोननांगौ मोन्थायखौ गुबुननो होनायनि थाखाय जों सोमावसारनो थांदोंमोन जुदि दिनै स्टुडेन्टफोरनावनो फरायसाफोरनावनो गावसिनि मोन्थायनि थाखाय बेबायदि साननाय दंब्ला जोंनि लिडार्सफोरनाव बेफोरबायदि साननाय गैया नामा दिनै मैयानि जा सिटुएशन नुदों बिनि उनावबो बिथांमोननि सिरि थानायखौ आङो सोंथि सोंनो सानो जुदि बिथांमोना बेफोरबायदि माखासे भायलेन्ट एक्ट जानायफोरखौ बिथांमोना सोंखारिदों नाथाय बिदिखौ सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोना मानि थाखाय जे जोंनि मोन्थायखौ दिनै गुबुननो होनो थांगासिनो मानि थाखाय एनअसि हरदोंमोन बेफोरनि सायाव क्लेरिफिकेसन होयोबा दिनै स्टुडेन्टफोरखौ जोङो सामलायनो हायो नाथाय बिथांमोननि मोनसेबो रेसपन्स मोनैयावसो जों दिनै स्टुडेन्टफोरखौ सामलायनो हायै जानानै फैदों दा जोंबो बिब्दि एज ए स्टुडेन्ट बिब्दि जेबो भायलेन्ट बिदि माबा मोनसे खालामनो साना नाथाय जोंनि स्टुडेन्टफोरा बिथांमोननिफ्राय नांगौ बायदि रेसपन्स मोनाखै दिनै जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार दं जोंहा अपोजिसननि लिडार प्रमद बर' सारमोन दं फर्मार चिफ बिथांमोनाबो दिनै सिरि दिनै जोंनि रुलिं पार्टियाबो सासेबो लिडार्सफोरा जेबो बुङाखै नाथाय बेजों लोगोसे जोंहा मैया जा स्टेट एसेम्बलि बेयावबो जोंहा स्पिकार दङ केबिनेटआव मन्त्रि दङमोन बिथांमोनाबो मानो बे एसटि बिल पास खालामनायनि सायाव बिथांमोना मानो जेबो जोंनि कनसेन्टबो सोङाखै बिसोरो बे एसटि जानाखि डिमान्ड खालामबाय थादों बिनि सायाव एनअसि हरनायावबो जों जेबो मिन्थियाखैमोन दा बेफोरखौनो जों एज ए स्टुडेन्ट जोंनो दिनैसिमाव रेसपन्स नांगौ मानि थाखाय नोंथांमोनहा जोंनि मोन्थायखौ गुबुननो होनो थांगासिनो दं जोंबो जेबो बिब्दि खुद्रि साननायजों लोगोसे जोङो माबा मोनसे जोंनि हारिनिनो खहा खालामनानै लानो गोसो गैया नाथाय जोंनो नोंथांमोननिफ्राय एन्सार नांगौ फिननाय नांगौ मानि थाखाय दिनै नोंथांमोना सिरि बेबायदि सिटुएसनावबो